गिबियावनो आं बिपुल रामसियारि लोगोसे दिनै सैथो मासनि जोबथा सान गाबोननिफ्राय गोदान बोसोर जानो थांगासिनो दं। बे गोदान बोसोराव बैसागोनि गासै रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ आंनिफ्राय गोसो गोथारै जासिहरनाय जाबाय। आंनि दिनै बुंथिनाय जाहोनानो जादों आं बुंनो गोसो गैयामोन, नाथाय साननैसो सिगाङाव आङो माने UPPL हिसाबै गोबां खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै आं बिथांमोननि खायसे मावनाय दांनायखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै थांनाय 12 खालाराव आं माने BPF हानजा हिसाबै बा BPF हानजाजों आं फैनानै बोरिमुख जितु इयाव माने मोनसे जयनिं प्रग्राम बा मास रेलि लादोंमोन बिथांमोना। बे मास रेलियावनो फैनानै आं माने आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननानै आं जयेन जाफैदोंमोन। आरो बे जयेन जाफैनायाव दा माने आंनि गासै लोगोसे जा माने UPPL हानजायाव माने गिदिंदोंमोन बा इदिनो जों लोगोसेयै माने थाबायदोंमोन UPPL हानजा हिसाबै। दा बिथांमोना दिनै आं BPF हानजा हिसाबै जयेन जाफैनायखौ नुनानै आंनि सायाव गोबां गाज्रि माने इदिनो प्रेस मिट होगासिनो दङ। बिथांमोननिसिम आं दुखु मोननाय फोरमायो जे बिथांमोना बेफोरबायदि जेनेबा आं दिनै BPF हानजाखौ मोजां मोननानै फैदों, बेफोरबायदि हानजायाव हाबफैनायखौ माने गाज्रि मोननानै बा माबा मोनसे साननानै आंखौ बिदि प्रेस मिट होनो नाङामोन। नाथाय आं दिनै बिथांमोनखौ गाज्रि मोननानै आङो दिनै UPPL खौ गारनानै BPFआव आं हाबफैयाखै। बिनोदि माने आं मोनसे खावलायो बिथांमोनखौ, जाबायदि दा बिथांमोना आंनि धोन सम्पति बा बिल्डिं लुनाय बायदिसिना माने बेफोरबायदि गाज्रि राव माने प्रेस मिटनि गेजेरजों बाहायदो। दिनै मानसिया माबा मोनसे बेपार नङा माबा मोनसे खालामनाबाबो जाखानो नांगोन। हयथ' आंनि बिजनेसआव बबेबा साइडजों मोनसे गिदिर बिजनेसबो थानो हायो। बेफोरबायदि आं दिनै न'खौ खानो हादों। बेफोरबायदि आंनि धन सम्पतिनि बा न' खानायनि सायाव आंखौ बुंनो लागा खुनु दिन माने बाथ्रा गैया। आं बेखौनो दुखु फोरमायो बिथांमोना बुंनो नाङामोन। बिथांमोन बायदियाथ' दिनै पार्टिनि जानानै खुनु माने मानसिजों रेसपन्ड होजाया। जितु UPPL हानजायाव दङ, बिथांमोना पार्टिनि जानानै खुनु बाथ्राबो बुंनो हाया। दिनै जों जाबायदि राकेश सारजों जिबायदि जों हेल्प खालामबोनानै बिथां राकेश सारखौ जों देरहासारबो खालामदोंमोन, खिन्थु राकेश सारमोनाबो दिनै माने आं नुयोदि माने नांगौ बायदियै माने बिथांमोनाबो होनो हायाखै। बेखायनो नांगौ बायदि जोंबो बिना मोनाखै नालाय माने बेखायनो आङो दिनै माने BPF हानजायाव हाबनाय जादों। दा माने आं दाख्लै फैबाय जे BPFआव आं जे जयेन जाबाय, बिथांमोना दा जिबायदि बुंथिलायबाय दङ बा बुंबाय थादों, माने बेयाव 3 मानसि आंखौ प्रेस मिट होबाय, जुगल बर' आरो इन्द्रेश्वर राभा आरो दैमालु रामसियारि। बिथांमोना जिबायदि आंखौ बुंदों, खिन्थु बिथांमोना बेफोरबायदि बुंनो नाङामोन। खिन्थु आं दुखु मोनदों। आरो दा माने राकेश साराबो बधय बिसोरखौ आं जयेन जानाय हिसाबै माने बुंनायनो माने थिननाय बायदि मोनदों आरो आं। खिन्थु दा राकेश सारा आं बेसेबां गावजों हेफाजाब होदोंमोन, बेसेबां खामानि मावदोंमोन, बेखौ गासै माने राकेश सारानो मिथिजोबो। बेखायनो आङो दुखु फोरमायो। खिन्थु दा राकेश साराबो बेखिनिखौ नुनानै बधय गिनानै जानला मानला गाफ्रबनायखौ माने नुनो मोनदों आरो आं। दिनै आंनियाव माने मोनसे माने एपइन्टमेन्ट लेटार दङ जे माने आं जितु बरमा प्राइमारि हिसाबै आङो दिनै ब्लकनिफ्राय मोनसे एपइन्टमेन्ट लेटार मोननानै दङ। नाथाय आं गोबां खरसाबो खालामदोंमोन। खिन्थु जा खरसा खालामदोंमोन, खिन्थु दिनैसिमबो जोङो माने BTC ओनसोलाव जाबायदि डेभेलप जानांगौमोन, बिथांमोना दिनैसिम माने डेभेलपनि खुनु खामानिखौनो मावनो हायाखै। खिन्थु जोंनि जिखिनि थाखानाय BTC एरियायाव बेफोरबायदि माने समस्थिफोरासो लांजागासिनो दं। माबा मोनसे थाखानाय बुस्थुआसो दिनै लांजागासिनो। बेखायनो आं गासै माने फंबायमोनखौबो खावलायो बा आदामोनखौबो खावलायो जे माने जोंनि जिखिनि थाखानाय बुस्थु, बे बुस्थुखौ जों मालाबाबो खथि खालामनानै लानो नाङा बा खहा खालामनानै लानो नाङा। खारन जोङो दिनै आवगाय जिबायदि मोनदोंमोन, जोङो दिनै BPFनि दिनाव जिबायदि जोङो लामा सामा मोजाङै थाबायनो मोन्दोंमोन, दिनैसिमहालागै जों लामा मोनसेनि माने खामानि जानाय नुवाखै, बबेबा खना फारसेथिं मोजां खामानि जानाय नुवाखै। बेखायनो आं सानो माने गासै रायजो राजाखौबो माने फैगौ समाव जों BPF हानजा हिसाबै गासै खामानिखौ जों मोजाङै मावलांनो हायो आरो जों BPF हिसाबै जा माने BTCखौ जोङो माने गोरा खालामनानै लाखिनो हायो। बेखिनिखौनो आं गासै रायजो राजानिसिम माने खावलायनाय थाबाय।